हाय लोगोफोर गिबियावनो साफ्रोमबोनिसिम आंनि अननाय आरो हामलायनायखौ बे सुंद' मेसेजनि गेजेरजों बे भिडिअखौ नायग्रा साफ्रोमबोनिसिम जासिग्रहरनायजों लोगोसे आसा खालामो नोंथांमोना न'खरजों लोगोसे इसोरनि अननायाव मोजां दं होननानै बे सुंद' मेसेजनि गेजेरजों दिनै आं जाबाय थानाय बे समाव जाथायनि बिसय फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों। नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै जुदि जिउआव थुलुंगानाय आरो माबा मोनसे सोलोंनो हायोब्ला नोंथांमोना बे मेसेजखौ गाव गावनि लोगोफोरनिसिमबो शेयार खालामबानो जाबाय। दिनैनि मेसेजआ एसे गुबुन जागोन, बेखायनो नोंथांमोना बे मेसेजखौ जोबजासिम नायब्लानो जाबाय। दा जेरैबायदि आं नोंथांमोननो बुंखाबाय जे जाबाय थानाय जाथायनि बिसय आं नोंथांमोननो फंनैसो बाथ्रा फोरमायनो सानदों। बे जाबाय थानाय जाथायानो जाहैबाय ससियेल मिडिया खुलिब्लानो जों नुनो मोननो हायो सोरबा सिख्लाया सोरबा आइजोआ सोरजोंबा भाइराल खालामजाबाय, सोरजोंबा बुथार जाबाय, सोरजोंबा नागार जाबाय, सोरजोंबा नासयजाबाय। बेफोरबायदि जाथायखौ दिनै जोङो जोंनि समाजावल' नङा नाथाय जोंनि भारत हादरनि दाब दाब जायगायाव जानायखौ दिनै जोङो नुनो मोनगासिनो। दा आं बेखौनो नोंथांमोननो फोरमायनो सानदों, बेफोरबायदि जाथाया जोंनि समाजाव मानो गले गले जाबाय थानो मोनखो बिनि बागै आं फंनैसो बाथ्रा नोंथांमोननो फोरमायनो सानदों। सोरबा आइजोआ बा सोरबा सिख्लाया सोरजोंबा बुथार जानाय, नासयजानाय, भाइराल खालामजानायनि फंनैसो बाथ्रा आं नोंथांमोननो फोरमायनो सानदों। मोननैसो पइन्ट आं नोंथांमोननो फोरमायनो सानदों। दा गिबियावनो बे पइन्टआ जाहैबाय जोंनि गोबां आइजो आरो सिख्लाफ्रा गावनि जिबनखौ लानानै सांग्रांथि गैयैनि थाखाय आरो गावनि जिबनखौ लानानै जोथोन गैयैनि थाखाय दिनै आइजोफोरनि जिबनाव आरो लाइमोन सिख्लाफोरनि जिबनाव बेफोरबायदि जाथाया जागासिनो दङ। फर एग्जाम्पल आं नोंथांमोननो फोरमायनो सानदों उदाहरननि गेजेरजों। सिखाव होनोब्ला जों मा बुजियो? सिखावनि डेफिनेशना मा? सिखाव बुङोब्ला जों डाइरेक्टलि बुजिनो हायो सासे खावग्रा मानसि, राइट? खावग्रा मानसिखौ जों सिखाव होननानै बुङो। खावग्राखायनो बिनि नामा सिखाव नाम मोनदों। दा बाथ्राया जाहैबाय सोरबा जुदि सासे मानसिया बा न'खरा बेवहाय सिखाव दं होननानै मिथिनानैब्लाबो जुदि बियो गावनि न'खौ मोजाङै थाला लगायना थाङा, लक लगायनानै थाङा, जेबो जानाय नङा, फैनाय नङा, बेफोरबायदि साननानै जुदि बियो गावनि बेसेन गोनां मुवाफोरखौ न' सिङाव गालांनानै जुदि बियो थाला लगायाब्लासिनो थांनायनि उनाव जुदि सिखावा खावोब्ला, सिखावा जुदि नस्थ' खालामनानै थाङोब्ला अब्ला नोंथांमोना मा बुंगोन? दाया सिखावनिल' ना न'खरनि मालिकनिबो? नोंथांमोना कमेन्ट्सआव खोन्थाहरबानो जाबाय। दिनै सेम बेफोरबायदिनो जाथाया जागासिनो। दिनै जोंनि समाजाव जोङो दाब दाब जायगायाव जों बेफोरबायदि जाथायखौ गले गले खोनागासिनो दङ आरो नुनो मोनगासिनो दङ। सोरबा हिन्जावा बा सोरबा सिख्लाया भाइराल खालामजाबाय, सोरजोंबा बुथार जाबाय, नागार जाबाय, नासय जाबाय। बेफोरबायदि जाथायखौ दिनै जोङो गले गले जोंनि समाजाव जोंनि हादरनि दाब दाब जायगायाव जोङो खोनानो मोनगासिनो, नुनो मोनगासिनो। दा बेफोरबायदि नुनो मोनसेयावबो खोनासेयावबो जोंनि गोबां आइजोफ्रा, जोंनि गोबां सिख्लाफ्रा गावनि जिबननि बागै सांग्रांथि गैया, गावनि जिबननि बागै बिसोरा जोथोन लानाय गैया। बेखायनो दिनै बैफोरबायदि मानसिफ्रा, जायखौ आं सिखावजों रुजुदों, बैफोरबायदि मानसिफ्रा जायफ्रा बेफोरबायदि खालामनो खाबु नागिरबाय थायो,
बेफोरबायदि गाज्रि खामानि मावनो थाखाय लामा नागिरबाय थायो बैसोर बायदि मानसिफोरनि आखायाव बिसोरो गोरलैयैनो गोग्लैयो आरो बिसोरो गोरलैयैनो थगायजायो गोरलैयैनो बेफोरबायदि खामानि मावजायो मानो होनोब्ला बेफोरबायदि खामानि मावग्रा मानसिफ्रा जोंनि समाजाव गोबां दङ आरो बिसोरो बेफोरबायदि खामानि मावनो अरायसम खाबु नागिरबाय थायो सासे सिखावा अरायसम खावनो थाखाय बियो लामा नागिरो बा खाबु नागिरो जेब्ला जोङो बिसोरनो खाबु होयो अब्ला बिसोरो खावो आरो जोंनि बेसेन गोनां मुवाफोरखौ नस्थ' खालामलाङो थिग बेफोरबायदिनो जोंनि समाजाव लोगोफोर बेफोरबायदि गाज्रि खामानि मावग्रा मावनो सानग्रा खाबु नागिरग्रा बेफोरबायदि गोबां दङ आरो बिसोरबायदि मानसिफ्रा दिनै मानो बारे बारे खाबु मोनगासिनो खाबु मोननायनि खारनानो जाहैबाय जोंनि गोबां लाइमोन सिख्लाफ्रा आरो हिन्जावफ्रा गावनि जिबननि बागै सांग्रांथि गैया आरो जोथोन लायैनि थाखाय बिसोरो डाइरेक्टलि इनडाइरेक्टलि बेफोरबायदि मानसिनि थाखाय लामा हगारनानै होयो खाबु होनायनि थाखाय दिनै बिसोरबायदि मानसिफ्रा बेफोरबायदि खामानि मावनो थाखाय खाबु मोनो आरो बेफोरबायदि खामानि मावगासिनो दङ दा बेखायनो जुदि जोंनि लाइमोन सिख्लाफ्रा बा हिन्जावफ्रा आइजोफ्रा जुदि गावनि जिबनखौ लानानै जुदि सांग्रांथि जायोब्ला आरो जोथोन लायोब्ला आं बुङो दि बेफोरबायदि जाथायफ्रा गोबां खम जागोन आरो बेफोरबायदि खालामनो हानाय नङा बेखायनो आं बुंगोन जे बैसोरबायदि गाज्रि खामानि मावग्रा मानसिफ्राल' दाय गैया दाया जोंनि लाइमोन सिख्लाफोर आरो आइजोफोरनिबो मानो होनब्ला बिसोरो सांग्रांथि जायाखै आरो गावखौनो जोथोन लायाखै सेकेन्ड पइन्टआनो जाहैबाय जोंनि गोबां लाइमोन सिख्लाफ्रा आरो आइजोफ्रा बेफोरबायदि जाथायनिफ्राय सोलोङाखै माखौ सोलोङाखै दिनै गोबां दाब दाब जायगायावनो गोबां आइजो आरो सिख्लाफोरनि जिबनावनो बेफोरबायदि जाथाया जागासिनो दं बेफोरबायदि जाथायखौ जानाय नुनानै खोनानानैब्लाबो बिसोरो सोलोङाखै जे जोंनि जिबनावबो जानो हागौ बेखायनो जोङो गावखौनो बेफोरबायदि जागोन जाथायनिफ्राय घटनानिफ्राय जोङो एरायनि गोजान जाखानि बेफोरबायदि साननाया सोलोंनाया बिसोरनि जिबनाव फैयाखै गोबां सिख्लाफ्रा गोबां आइजोफ्राथ' बुजायसेयावब्लाबो बिसोर लाया नुदों जानायखौ खोनादों जानायखौ आरो गोबां मानसिफ्राथ' बुजायबावदों बुजायसेयावब्लाबो नुसेयावब्लाबो खोनासेयावब्लाबो बिसोरो बाथ्रा मानियाखै आरो सोलोङाखै बेफोरबायदि जाथायनिफ्राय बेखायनो दिनै गोबां जोंनि लाइमोन सिख्लाफ्रा आरो आइजोफ्रा बेफोरबायदि दुखुआव खैफोदाव दिनै गोग्लैनांगौ जानानै फैदों बेखायनो आं गोबांबार ओरैबायदि फंसे बाथ्राखौ बुङो जे मानसिया जायखौ फैयो बेखौनो हानो मोनो दिनै जायफ्रा जायखौ नागिरदों बेखौनो मोनदों दिनै जुदि जोङो माबा मोनसे बुस्थु बायोब्ला ना जों गोबांबार बिनि बागै एनकुवारि खालामो नंगौना नङा जोङो जुदि गस्ला बायोब्ला लंपेन्ट बायोब्ला माबा मोनसे मुवा बेसाद बायोब्ला जोङो बेनि बागै गोबां एनकुवारि खालामो जे जों जे बायनाय बुस्थुआ बेसादा बेसेबां मोजां क्वालिटिया बेसेबां मोजां बेसेबां जोरगोन बेसेबां वारेन्टि दङ मा कम्पानिनि जों गोबां बेफोरबायदिखौ जोङो एनकुवारि खालामनानैसो जों बुस्थुखौ बायो नाथाय दिनै जोंनि गोबां सिख्लाफ्रा बा आइजोफ्रा बेफोरबायदि एनकुवारि खालामाब्लासिनो बिसोरो मेगन मिसिबनानै सोरनिबा सायाव फोथायो बिसोरो जायजों रिलेशनशिपआव दङ बा जायखौ बिसोरो हास्थायो मोजां मोनो जायजों बिसोर थांनो नागिरदों बिसोरनि बागै इनकुवारि खालामा स्टाडि खालामा जे
जेरै गस्ला लंपेन्टफोरखौ मुवा बेसादफोरखौ जों इनकुवेरि खालामो मा कम्पानिनि बेसेबां जोरगोन बेसेबां वारेन्टि दङ थिग बेफोरबायदि बिसोरो इनकुवेरि खालामा बिसोरो सोलोङा बिसोरो नायबिजिरा बिसोरो मेगन मिसिबनानै जेखौ मोजां नुदों बेखौनो बिसोरो पसन्द खालामनानै बिसोरखौ मा खालामो एक्सेप्ट खालामो गनायो बा बिसोरजों थाङो नाथाय लास्टआव मा मोनो मा लास्टआव थगाय जायो बुथार जायो भाइराल खालाम जायो नासय जायो बेफोरबायदि जाथायखौ दिनै जोङो बेनि थाखायनो गले गले खोनागासिनो आरो गले गले नुनो मोनगासिनो बेखायनो आं बुङो जे मानसिया जायखौ नागिरदों बेखौनो मोनदों मानो होनोब्ला दिनै जोंनि गोबां मानसिफ्रा सोलोङा आरो नुनानैब्लाबो बुजिनो हास्थाया जे आं बिजों थाङोब्ला मा जागोन बा आं बिखौ एक्सेप्ट खालामोब्ला मा जागोन बियो आंनि जिबननि थाखाय बेसेबां मोजां जागोन बेसेबां आंनि थाखाय लाब जागोन बेफोरबायदि बाथ्राखौ जोंनि गोबां मानसिफ्रा नायबिजिरा आरो स्टाडि खालामा सोलोङा बेनि थाखायनो दिनै जोंनि गोबां आइजोफ्रा बा लाइमोन सिख्लाफ्रा बेफोरबायदि दुखुआव खस्थ'आव भुगिनांनानै दङ बे भिडिअखौ नायग्रा साफ्रोमबोनिसिम जुदि नोंथाङा आइजोब्ला नोंथाङा जुदि सिख्लाब्ला आं बेखौनो फोरमायनो सानदों दि नोंथाङा जुदि जाबाय थानाय जाथायनिफ्राय आरो खोनानायनिफ्राय जुदि गावखौ जुदि सांग्रांथि खालामोब्ला बा गावखौ जुदि जोथोनै लायोब्ला आरो जुदि जोङो सोलोङोब्ला जे आंनि जिबनावबो जानो हागौ बेखायनो आं बिनिफ्राय एसे दोरोदखानांगोन आं गावखौ एसे सांग्रां जानांगोन सोरबायदिजों बेरायनांगौ सोर बायदिजों आं थांफानांगौ बा सोरबायदि आंनि थाखाय मोजां सोरबायदि आंनि थाखाय लाब जागोन बेफोरबायदिखौ जुदि जोङो मोजाङै जुदि जोङो स्टाडि खालामोब्ला नायबिजिरोब्ला सांग्रांथि जायोब्ला सोलोङोब्ला जों थारैनो बेफोरबायदि जाथायनिफ्राय गावखौ बासायनानै लाखिनो हागोन बेनिफ्राय बारग'नो हागोन आरो बेफोरबायदि घटनाया जोंनि ओनसोलाव खम जागोन बेफोरबायदि खालामसेयावबो जुदि खालामग्राफ्रा जुदि खालामोब्ला अब्ला बे गुबुन बाथ्रा बेखौ जोङो जेबो खालामनो हाया थेवब्लाबो जुदि जोङो गावनो जुदि गावनि गोरोन्थियाव जुदि गाब्र'योब्ला बे बाथ्राखौसो आं नोंथांमोननो फोरमायनो सानदों मस्टलि दिनै जाथाया मा गावनि गोरोन्थिनि थाखायनो दिनै गोबाङा बेफोरबायदि खैफोदाव दुखुआव दिनै गाब्र'नांदों सैनांदों बेखायनो लोगोफोर आं बुंनो सानदों जे गावखौ सांग्रांथि खालाम गावखौ जोथोनै लाखि आरो जाबाय थानाय जाथायनिफ्राय सोलोंनो नाजा नोंथांमोना बे भिडिअखौ हानायमानि गाव गावनि लोगोफोरनिसिम शेयार खालामबानो जाबाय